खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि लाइमोनफोरखौ जायखिजाया खामानिफोराव साख्रि बाख्रि लेखा फरायनाय बायदि बायदियाव मुखुब खालामना दोननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालनि लाइमोनफोरखौ एबा लाइमोनफोरनि सोलोंथाइ गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव मुखुब खालामनो थाखाय एबा जौगासार जाहोनो थाखाय खामानि मावनाया सोलिबोबाय थादों एबा मावबोबाय थादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमहैदों बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय। जेराव नोंथांमोना नुबोखादों एबा खोनाबोखादों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं। सोलोंथाइ बिथिङाव ओनसोलनि बिथिङाव बायदि बायदि लाइमोनफोरनि गेलेनाय बायदि बायदि बिथिङावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव आथिखालनि बिटिआरनि लाइमोनफोरखौ माखासे डिफेन्सआव सोनायनि माखासे आर्मी पुलिसफोराव सोनायनि बेफोर प्रि रिक्रुटमेन्ट लानाय बेफोर गासैखौबो एबा गासै हाबाफारिखौ फोरमायनो थाखाय बे समाव हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमनानै सावरायहैयो। लाइमोनफोरखौ जायखिजाया साख्रि बाख्रि खामानि दामानियाव मुखुब खालामना दोननो नाजानाय थांखिया थारैनो बाख्नायजाथावना बे समाव बुंनांगोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि लाइमोनफोरखौ जायखिजाया खामानिफोराव साख्रि बाख्रि लेखा फरायनाय बायदि बायदियाव मुखुब खालामना दोननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालनि लाइमोनफोरनि सोलोंथाइ गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव मुखुब खालामनो थाखाय एबा जौगासार जाहोनो थाखाय खामानि मावनाया सोलिबोबाय थादों एबा मावबोबाय थादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमहैदों बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय। जेराव नोंथांमोना नुबोखादों एबा खोनाबोखादों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं। सोलोंथाइ बिथिङाव ओनसोलनि बिथिङाव बायदि बायदि लाइमोनफोरनि गेलेनाय बायदि बायदि बिथिङावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव आथिखालनि बिटिआरनि लाइमोनफोरखौ माखासे डिफेन्सआव सोनायनि माखासे आर्मी पुलिसफोराव सोनायनि बेफोर प्रि रिक्रुटमेन्ट लानाय बेफोर गासैखौबो एबा गासै हाबाफारिखौ फोरमायनो थाखाय बे समाव हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमनानै सावरायहैयो। लाइमोनफोरखौ जायखिजाया साख्रि बाख्रि खामानि दामानियाव मुखुब खालामना दोननो नाजानाय थांखिया थारैनो बाख्नायजाथावना बे समाव बुंनांगोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि लाइमोनफोरखौ जायखिजाया खामानिफोराव साख्रि बाख्रि लेखा फरायनाय बायदि बायदियाव मुखुब खालामना दोननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालनि लाइमोनफोरनि सोलोंथाइ गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव मुखुब खालामनो थाखाय एबा जौगासार जाहोनो थाखाय खामानि मावनाया सोलिबोबाय थादों एबा मावबोबाय थादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमहैदों बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय। जेराव नोंथांमोना नुबोखादों एबा खोनाबोखादों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं। सोलोंथाइ बिथिङाव ओनसोलनि बिथिङाव बायदि बायदि लाइमोनफोरनि गेलेनाय बायदि बायदि बिथिङावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव आथिखालनि बिटिआरनि लाइमोनफोरखौ माखासे डिफेन्सआव सोनायनि माखासे आर्मी पुलिसफोराव सोनायनि बेफोर प्रि रिक्रुटमेन्ट लानाय बेफोर गासैखौबो एबा गासै हाबाफारिखौ फोरमायनो थाखाय बे समाव हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमनानै सावरायहैयो।
लाइमोनफोरखौ जायखिजाया साख्रि बाख्रि खामानि दामानियाव मुखुब खालामना दोननो नाजानाय थांखिया थारैनो बाख्नायजाथावना बे समाव बुंनांगोन। खुलुमबाय, स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआरनि लाइमोनफोरखौ जायखिजाया खामानिफोराव साख्रि बाख्रि लेखा फरायनाय बायदि बायदियाव मुखुब खालामना दोननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालनि लाइमोनफोरखौ एबा लाइमोनफोरनि सोलोंथाइ गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव मुखुब खालामनो थाखाय एबा जौगासार जाहोनो थाखाय खामानि मावनाया सोलिबोबाय थादों एबा मावबोबाय थादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमहैदों बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय। जेराव नोंथांमोना नुबोखादों एबा खोनाबोखादों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं। सोलोंथाइ बिथिङाव, ओनसोलनि बिथिङाव, बायदि बायदि लाइमोनफोरनि गेलेनाय बायदि बायदि बिथिङावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव आथिखालनि बिटिआरनि लाइमोनफोरखौ माखासे डिफेन्सआव सोनायनि, माखासे आर्मी पुलिसफोराव सोनायनि बेफोर प्रि रिक्रुटमेन्ट लानाय बेफोर गासैखौबो एबा गासै हाबाफारिखौ फोरमायनो थाखाय बे समाव हादोरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहखौ लोगो हमनानै सावरायहैयो। लाइमोन